पुइलानो मेडियाना हामबाय ताई ककटिटफोरावनो हामबाय ताई साकबाय दङ माने टंथक गुइनो दङ आंनि बखा बोसोराव बर' राव फाइर फाइखना बा बोसोराव अब तो 100 रक तो काखना है मा दङ आं पुइलानसिम फाइजा गयाबा आसो सासक माया खता निने आं आमसाय एलाकानि बर' राव जत दा फाइगाना फाइनाय फाइयाको फाइना नाय दङ गंते वानसो कप्लाय नाय बा अमहाय बमहाय आसा खायो बुबग्रानि मुंगैबा जत माने चलाङ माने को पाइनानि बागैनो आसा खाय बुबग्रानि मुं तमं पाइ थांगांके निनि बसकांगो नाहार मुं तामो तंनाय बमतै निनि सामुरनि बागै वानसो गेट जुदि पाइ थांगांके आं नगो थांगै कालेक्सन खायनाय साबोनि असुबिदा दं गाहाम हामिया नायै जतनि न आं बखानि न गय सामुं खायनाय नों साक हायो आरो नों साकबाय थांनो बाजा मानिबा बमहाय वानसो जराते आंखौथ' गाहाम वानसोगो आंबो हामजागो ते आंनि बारानि एलाकानि बर' रावखौ जतन जागोन खर बोसोराव फाइका ताबो सागरा तावसो जराते तो बिसि फायागो ओइजना फाइखाना এনেকে दजन आरो काखाना सलाबायगो बेंगते मोटामोटी रेडी दङ बमहाय वानसो कप्लाय नानि बखा एबा केबो माहाय आं जरागति गाहाम नवा आनसोगो जे उनको नायरावबो जतन आनि दिनो सापुट बिसिरि दङ 100% दर बुटा संकार बोसोराव खुंना बुटा संका काको बुटा संका 611